साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ बुनानै हो आंनि गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगाङै मोननो। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन बरायबाय। नोंथांमोना सानो नामा मालाबा नोंथांमोननि फेसबुकआव थानाय मुंखौ सोलायनानै गुबुन मुं दोननो? जुदि नोंथांमोना बेफोरबायदि सानदों अब्ला फेसबुकनि मुंखौ सोलायनानै गुबुन मुं दोननो सानदों अब्ला नोंथांमोननि थाखायनो बानायजानाय आंनि नैबे भिडिअआ। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायबानो नोंथांनि फेसबुकनि मुंखौ नोंथांमोना गोरलैयै सोलायनो हागोन। लोगोसे भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। अब्ला जों बांद्राय गोबाव खालामालासिनो भिडिअखौ एसेयावनो जागायजेननोसै। एकाउन्ट नेमखौ सोलायनायनि से नै घन्टानि उनाव नोंथाङा एकाउन्ट नेमखौ सोलायनाय नुनो मोनगोन। लोगोसे गोसोआव लाखिनो गोनां खोथा दि नोंथाङा जेब्ला एकाउन्ट नेमखौ सोलायगोन बेनि उनाव 16 डेज 60 सानालागै नोंथाङा आरोबाव फिन चेन्ज खालामनो मोननाय नङा। जुदि नोंथाङा चेन्ज खालामा नोंथांनि एकाउन्टआ ब्लक जानो हायो। लोगोसे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो आंनि चेनेलाव गोदानखे फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बांद्राय खालामनानै हो, शेयार खालामनानै लोगोसे बेबायदिनो टेकनिकेल भिडिअ मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलाव नोंथाङा नटिफिकेसन बेलखौ क्लिक खालामना होबानो जाबाय। लोगोसे लाइक खालाम, शेयार खालाम आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन मिजिं लानानै दिनै आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।